Hey guys, good morning. Welcome to my new vlog. This is Daimari channel. So dayo dini Independence Day arena 15 August ni जोंनि Indian बेनिफ्राय दायो आङो जोंनि सेन्टाराव दोङो तिनालि सेन्टाराव ओमफ्राय जोंनि बे तिनालिनि माबाया दुकानिफोरनि कमिटिनि माबा दोङो आरोना फ्लेग उड़नाय फ्लेग उस खालामगोन आरोना दिनै ओमफ्राय बेयाव फैदों आङो स' माखासेफोरा थांजोबबाय आंहा लेट जाबाय स' आं दायो थांगासिनो स' नोंथांमोननो खिथिगोन आङो माबोरै फ्लेग जादों आरोना स' नायलांबाय थागासिनो Green to tolot hobo. Tana tuitu hobo. Eta hobo tanata. Itu uporot loi jabo, itu tanibo. Green to tanibo. Green to khula nicha poribo. Obvio, who wants to see him? Done. Red bees done. Red sap done. Jaya he, Jaya he, Jaya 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 he. So guys, दिनैनि फ्लाइट हस्टिंआ जोब्बाय आरोना स' दायो जोबखानानै हायबाय आङो न'आव थांसै स' नोंथांमोना नायबायबा नायनानै मादि मोजां मोनखो लाइक कमेन्ट शेयार खालाम भिडिअखौ मोजां मोनदोंबा गाइस स' बाय बाय